Welcome back to our Girly Solution channel फरायसा नोंथांमोन। तो दिनै जों नै भिडिअनि गेजेरजों सोंथि R2 नि 5 नाम्बारनिफ्राय सावरायगोन। तो बे जाबाय जोंना रिभिजन चैप्टारनि पार्ट नाम्बार 3। तो जायफोर फरायसाफोरा पार्ट नाम्बार 2 आरो पार्ट नाम्बार 1 खौ नायाखै अन्नानै प्लेलिस्ट थांना नायहैबानो जाबाय। आरो जुदि चेनेलाव नोंथांमोना जुदि गोदानबा जोंनि चेनेलखौ बेबायदि एडुकेशन रिलेटेड भिडिअ नायबाय थानो थाखाय साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। तो गोबाव खालामालासिनो जोङो 5 नाम्बारखौ जोङो सावरायदेनसै। तो कुइसना निया 5 नाम्बाराव नायदो मा होनायदों जोंनिया गाहायनि मोनफ्रोम अनजिमानि थाखै सा अनजिमाजों सानजाबोब्ला अनजिमाया मोनसे आबुं बर्ग जागोन। तो दा जोंनिया बेबायदि होदों आरोना नैबायदि होदों अनजिमाफोर होदों। दा बे अनजिमाया जोंनिया मा होनदों बेखौ आबुं बर्ग नङा आरोना। दा बेजों मा सानजाबोबा जोंनिया बेयो आबुं बर्ग जागोन बेखौ सोंदों। तो दा बे जोंनिया आबुं बर्ग नङा। तो बेखौ जोङो फार्स्टते मा खालामनांगोन 1 5 2 5 खौ जोङो सानजाबगिरि बिजिरग्रोनांगोन। तो सानजाबगिरि बिजिरनोसै 1 5 2 5 खौ सानजाबगिरि बिजिरबाय। बेखौथ' नोंथांमोना रोंखागौ जानांगौ सानजाबगिरि बिजिरनाय बायदि। तो दा 5 जों नैबे मा जागोन 5 सानजाब 3 15 जाहैबाय। ओमफ्राय नैबे जिहेतु रानजाया 0 होबाय ओमफ्राय नैबे 5 होबाय। तो थिग बिदिनो नैबे आरो 5 होलायबाय 5 जों नैबे मा होलायखो होमबानिया 5 6 1। दा नै 61 आ जोंनिया रावजोंबो रानजाला। दा जोंनिया 61 आ जिहेतु रावजोंबो रानजाला तो बेखौ जोङो राननो हालिया। तो बेखौ दा जोंनिया मा मोनखो 5 सानजाब मा मोनखो जोङो 61। दा जोंनिया नैसोर मोननैयाथ' जोंनिया जरा दोङो नालाय 5 तो जोंनिया जा मोनसे जरा गैया बेखौनो जोङो एन्सार हिसाबै मोननाय जागोन आरोना। तो दा बेवहाय जोंनिया देयरफोर जोंनिया 1 5 2 5 खौ 61 जों सानजाबोबा जोंनिया मा जागोन बे मोनसे जागोन आबुं बर्ग। सानजाबोबा बे मोनसे आबुं बर्ग जागोन। बे मोनसे आबुं बर्ग जागोन। तो बेबायदिनो आरोना जोंनिया मा खालामनांगोन जे जोंनिया नैबायदि जरा नागिरगोन। दा जा मोनसे जरा मोनहैया जोङो बे मोनसेजोंनो जोङो बेखौ सानजाबनो नांगोन। तो थिग बिदिनो जोङो 1008 खौ जों नायलायनोसै एगेन नैखौ जों इरेज खालामजोबना लाबाय। तो एबार जोङो 2 नाम्बारखौ सावरायलायनोसै 1008। तो बिदिनो दानिनि बायदि चेक खालामग्रो। दा 1008 खौ दा रानदो दानि बायदिनो 2 जों रानजागोन। 2 सानजाब 5 10 0 2 सानजाब 4 होबाय 2 सानजाब 2 ओमफ्राय नैयाव 5 होनांगोन ओमफ्राय नैयाव 2 नाय नैबायदि राननायखौ जाय रोङा कमेन्ट बक्सआव अननानै खिन्थाहरबानो जाबाय। आरो रोंनायफोराथ' रोंखानाय मोजांनि बाथ्रा। ओमफ्राय एगेन नैखौ माबालाय जोंनिया 2 सानजाब 1 2 सानजाब 2 मा जागोन 4 ओमफ्राय थिं 1 आग्लायबा 12 जाबाय ओमफ्राय 6 बा 12 मोनहैबाय। दा नैदों 2 सानजाब 6 12 2 सानजाब 3 बिसिनि मोनहैबाय। दा नै 63 आबो जों 3 जों रानजायो 3 सानजाब 2 ओमफ्राय नैबे 7। दा बेनिफ्राय आरो 3 जों रानजायो नैबे मा जाखो जोंनिया 7 21 मोनबाय। तो दा बेखौ जों मा मोनखो 2 सानजाब खैथा नैया 1 2 3 4 मोनब्रै 2 मोननै मोनथाम मोनब्रै बिनिफ्राय 3 आबो मोननै बिनिफ्राय लास्टआव 7। नैबे 7 आ नैथिं दोङो हा जागाथो जायनि आं गाहाय लिरबाय। दा नाय जों बेखौ जरा खालामजोब नैबे जरा मोननै जरा जाबाय बिसोर मोननै जरा जाबाय बिसोर मोननै जरा जाबाय। जोंनिया अनलि मा आग्लायखो 7 आग्लायबाय। तो दा बेजों जोंना मा सानजाबनांगोन लास्टआव जोङो 7 सानजाबनांगोन एन्सारा मा जागोन। तो एन्सारखौ आं लिरबाय थाला दै नोंसोरखौ बुंना होनसै नोंसोर लिरना लाबानो जाबाय जे 1008 जों जुदि जोङो 7 सानजाबोबा बे मोनसे आबुं बर्ग जागोन। बे खोनाखौ लिरना होबानो जाबाय। थिग बिदिनो एबार जोङो 3 नाम्बारखौ नायलायनोसै 2028 बेखौबो जों बेबायदिनो एगेन खालामदो 20
28 2 जों 1 0 1 नैबे 4 जाबाय बेनिफ्राय 2 जों 5 बेनिफ्राय नैबे 0 नैबे 7 होनांगोन तो एबार दा नैबे जोंनिया 2 जों थाङा तो दा 2 जों थाङाबा बेखौ जों माजों थांनो नायलायदों 3 जों थांगोन थांनो नायदों 3 जों थांगोन बे 3 जों होबा 3 जों 1 3 ओमफ्राय 2 आग्लायबाय 6 होबाय बेनिफ्राय नैथिं बेसेबां आग्लायखो 27 जाहैगोन ना 9 होबाय दा नै 169 खौ जों डाइरेक्ट सानजाबबा मोनो 13 आरो 13 तो दा जों नैसोरखौ जरा खालामदो नैसोर मोननैया जरा जाबाय बिसोर 13 जरा जाबाय जोंना मा आग्लायगोन 3 तो दा बेजों मा सानजाबनांगोन जोङो 3 सानजाबनांगोन तो दा नैखौबो लिरदो नोंसिना नैखौ माबायदि लिरगोन 2028 जों जोङो जुदि 3 सानजाबोबा जोंनिया बे अनजिमाया जोंनिया आबुं बर्ग जाहैगोन तो बेखिनिखौ लिरना होबानो जाबाय नैखौ आङो 7 6 8 खौ नोंसोरनो होमवर्क बायदि होनाय जाबाय तो दा जोंनिया नैनि एन्सारा जाबाय जोंनिया 3 नैनि एन्सारा जाबाय 7 नैनि एन्सारा जाबाय 61 बेबायदि मोनबाय आरो ना दा नैनिखौ नोंसोरो मा जागोन बेखौ दिहुनबानो जाबाय तो दा आं गोबाव खालामलासै नेक्स्ट कुइसनखौ सावरायलायनोसै तो दा 6 आव नाय मा दङ कुइसनाव गाहायनि मोनफ्रोम अनजिमानि थाखाय मा अनजिमाजों रानोब्ला अनजिमाया मोनसे आबुं अनजिमा जागोन थिग दानिनि बायदिनो सेम बेबो मानि बायदि दानिनि बायदिनो 4 6 8 एबारनिया मा अनजिमाजों राननो बेबायदि सोंदों आरोना दानिनि बायदिनो सेम 4 6 8 दा 2 जों 2 4 2 3 ओमफ्राय नैबे जाबाय 4 एगेन 2 जों रानलाय 1 1 बेनिफ्राय 7 दा नैबे माजों थांगोन 3 जों थांगोन 3 सानजाब 3 9 ओमफ्राय 27 ओमफ्राय निउ मोनहैबाय ओमफ्राय आरो 3 जों थांगोन बे 3 सानजाब 1 3 13 दा जों मा मोनखो जों मोनबाय बेखौ 2 सानजाब 2 सरि नैबे 3 सानजाब 3 सानजाब 13 दा बेखौ जरा बनायले दानि बायदिनो जरा खालामबा बिसोर मोननायाव जरा जाबाय जोंना मा आग्लायखो जरा नङिया 13 तो बेजों जों मा राननांगोन 13 दा जोङो नैखौबो नैबायदि लिरगोन जे 4 6 8 जों 13 रानोब्ला बे मोनसे आबुं अनजिमा जागोन माने नैबायदि आरोना 4 6 देयारफोर होनना लिरनांगोन आरो देयारफोर 4 6 8 खौ 13 जों रानोब्ला नैथिं लिरना होनसै 13 जों रानोब्ला बे मोनसे मा जागोन आबुं बर्ग अनजिमा जागोन बा आबुं अनजिमा जागोन आबुं अनजिमा जागोन तो सेन्टेन्सआ बहुत गोलाव जायो लिरबाय थाबा आं बुंना होलांगोन एबार जे मा 4 6 8 खौ 13 जों रानोब्ला बे मोनसे आबुं अनजिमा जागोन तो थिग बिदिनो जोङो नेक्स्ट एबार नैखौ खालामलायनोसै 1 5 8 4 खौ 1 2 नाम्बार जोंनिया एबार 1 5 8 4 दा 1 5 8 4 खौ सेम बेबायदिनो खालामदो 1 5 8 4 रानदो आरोना दानि बायदिनो 2 जों 7 होबाय बेनिफ्राय नैथिं 9 नांगोन 2 होबाय बेनिफ्राय 2 जों 3 होबा 6 जाबाय ओमफ्राय नैथिं 19 दङ 18 जानो थाखाय 9 होबाय ओमफ्राय 12 मोननो थाखाय 6 होबाय ओमफ्राय 2 जों 1 होबाय बेनिफ्राय इथिं 18 9 होनांगोन ओमफ्राय 16 8 होबाय ओमफ्राय 2 जों 9 होबा 18 इथिं 18 मोनबा 9 होबाय ओमफ्राय नैबे 3 जों 33 जाबाय बेनिफ्राय आरो 3 जों आरो जागोन मा 11 तो दा जों मा मोनखो नाय 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब 3 सानजाब 3 सानजाब 11 तो दा जोङो नाय बेखौबो जरा मोनबाय बेबो जरा मोनबाय बेबो जरा मोनबाय जोंनि आग्लायनाय मा 11 तो दा जोङो बेजों मा सानजाबनांगोन जोङो 11 सानजाबबा बेनि एन्सारा जोंनिया मोनहैबाय माने मा जायगोन जों लिरोबा सेन्टेन्सआव लिरोबा 1 5 8 4 जों जुदि जोङो 11 सानजाबोबा नै 11 सानजाबोबा जोंनिया बेयो आबुं अनजिमा बा आबुं बर्ग अनजिमा जागोन थिग बिदिनो नोंथांमोना 3 आरो 4 खौ आङो होमवर्क हिसाबै होनाय जाबाय तो बिसोर मोननैयाबो जोबोर गोरलै तो नोंसोरो खालामनानै कमेन्ट बक्सआव खिन्था हरबानो जाबाय आंनो तो जों एबार जों नेक्स्ट कुइसनखौ गोबाव खालामलासिनो सावरायलाय तो एबार जों नायदो 7 नाम्बारखौ ते मा होनदों आर्मि केम्प मोनसेनि नायकआ सा 1764 फायखिफोरखौ बर्गआरि महराव ओरैबायदि साजायदों जाहाथे गोलावै गुवारै समान अनजिमानि फायखि थायो
दा नैबे जोंनिया बेबायदि मेथ्सखौ जोङो 2 पार्टआवबो सोलोंदों माने पार्ट नाम्बार 2 सोलोंदों थ' नैखौ जों जास्ट मा होनदों बेखौ बर्ग रोदा दिहुनना होबानो जायो आरोना थ' नैबायदि दा जोंनिया 1764 खौ बर्ग रोदा दिहुनसै जोङो दा 2 जों रानबा मा जागोन 2 सानजाब 8 16 2 सानजाब 8 16 2 नैबे जाबाय 2 थ' थिग बिदिनो नैबे 2 जों सानजाबा रानबा 2 4 4 1 दा 4 4 1 खौ जुदि जों 3 जों 2 जोंथ' थांलाया 3 जों नायनोसै 3 सानजाब 1 3 बेसेबां लायो 14 इनिफ्राय 3 सानजाब निउ 14 नि थाखाय 4 होबा 12 मोनबाय इनिफ्राय निउ 7 होबा 21 थिग बिदिनो 147 खौ जों जुदि माबाजों रानोबा 7 जों रानबा बेसेबां मोनगोन 2 आरो नैबे बेसेबां 1 दा 21 खौ जों बेसेबां मोनगोन 3 आरो निउ मा मोनगोन जोङो 7 थ' नैबे एक्चुअलि 3 जोंबो थाङोमोन नैबे आं 3 जोंबो खालामनो हायोमोन जानायाव आंनिया जाहैबाय आरोना कमप्लिट थ' दा जोंनिया बेखौ मा मोनखो 2 सानजाब 2 सानजाब 3 सानजाब 3 सानजाब 7 सानजाब 7 दा नाय जों बेखौ आबुं बर्ग खालामबा मा खालामोमोन नै जराबानि बायदि खालामदोंमोन ना जरा जराखौ जोङो मोनसे मोनसे हमोमोन थ' दा नै जरानिफ्राय मोनसे फैबाय 3 जरानिफ्राय मोनसे फैबाय 7 जरानिफ्राय मोनसे फैबाय थ' दा बेसेबां जाहैगोन नोंसोरा 2 जों 3 जों 6 6 जों 7 जों बेसेबां मोनखो जोङो 42 दा बिनि एन्सारा जाहैगोन जोंनिया 42 समान अनजिमानि फारिखौ थायो दा बेसेबां फारि जायो सोंदों आरोना बेखौ 42 दा जोंनि एन्सार जागोन मा दा बेखौ जोङो जुदि सेन्टेन्सआव लिरोबा माबायदि लिरजागोन जे आर्मि केम्पनि मोनसेनि नायकआ सा 1764 फारिफोरखौ 42 बर्गआरि महराव साजायोब्ला गोलावै गुवारै समान अनजिमानि फारखि बा फायखि थायो बेबायदि लिरनांगोन आरोना जोंनि एन्सारा मा जागोन 42 एबार नायदो 8 नाम्बारखौ 9 नाम्बाराव मा दं 4 9 10 जों राननो हानाय बयनिख्रुइ दुइसिन आबुं बर्ग अनजिमाखौ दिहुन दा बेजों राननो हानाय बयनिख्रुइ आबुं बर्ग अनजिमाखौ जुदि दिहुनो होयोबा बेखौ जों फार्स्ट अफ अल दुस्रासा दिहुनग्रोनांगोन मा होनायदों जोंनिया 4 9 आरो 10 बेखौ दुस्रासा दिहुनबा 2 जों नैबे 2 जाबाय जिहेतु 9 रानजाया 9आनो फज'बाय 5आ 12 रानजाबाय दा नैबे 2 जों 5 जोंथ' रानजाखाला खिन्थु 9आ जिहेतु 3 जों रानजायो 3 जों लानोसै बेखौ 2आथ' रानजाया 2 जबाय 9आ जाबाय 3 सानजाब 3 9 बेनिफ्राय 5 थ' दा जोंनिया मा जाखो नायदो थ' देयारफोर जों मा मोनखो 2 सानजाब 3 सानजाब 5 माने 2 आ मोनसे मोननै 3आ मोनसे मोननै 5आ एक्सट्रा थाबाय थ' दा जोङो बेबायदि जोङो खालामनानै नैखिनाखौ गासैखौबो सानजाब बेखिनिया गासै सानजाबा आं सिगांनो खालामखादों बेखिनिखौ जुदि गासै सानजाबो बेसेबां जायो 180 जागोन 2 सानजाबा 4 ओमफ्राय 4 जों 2 3 3 बा 9 9 जों 4 जों बेसेबां जागोन जोंनिया 36 जों 5 सानजाबा जोंनिया बेसे जागोन 180 जायो दा बे 180 मोनबायना जोङो दा बै 180 जों जोंनिया नै जरा नङि माबे जरा नङा बे मोनसेजों जोङो नैजों खेबसे सानजाबफिनना होनांगोन स' थामहिनबा जोङो नैबायदि कुइसन फैयोबा जोंनिया नैबायदि दुस्रासा दिहुननानै जोंनिया जा माबे मोनसेया जरा नङा बे मोनसे बायदि मोनसे सानजाबना होनांगोन थ' जोंनिया 180थ' आं डाइरेक्ट सानजाबखाना होबाय खिन्थु नोंथांमोना जुदि गोसोबा जिहेतु नैबेबो जरा थ' दा जोंनिया 5आ जरा नङाना जोङो बेजों आरोबाव 5 मोनसे सानजाबना होनांगोन अब्लानो जोंनि एन्सारा जाहैगोन हमना आरोना फरायसानोथामोन थ' दा जोंनिया मा जाहैगोन नैफोर कुइसना एक्चुअलि बांद्राय मार्क्सनि फैया आरोना 1 बा 2 मार्क्सनि फैगोन जास्ट माने जास्ट बुजिनानै खालामनाय बायदि आरोना एफा बेबायदि खालामथारनांगौ होननानै खोथा नङा जास्ट नोंथांमोना बुजिनानै खालामनानै दिन्थिनानै एन्सारखौ लिरना होबानो जाबाय थ' दा देयारफोर दा जोङो दुइसिन अनजिमाया एन्सारा मा जागोन 180 जों मा सानजाबनांगोन 5 सानजाबा जोंनि एन्सारा मा जाखो 0 40 बेनिफ्राय 515 बेसेबां जागोन एन्सारा 900 थ' थामहिनबा जों माबायदि लिरगोन दा सेन्टेन्सखौ लिरबा 4 9 आरो 3 जों राननो हानाय बयनिख्रुइ दुइसिन आबुं बर्ग अनजिमाया जाबाय 900 होनना लिरना होबाय नाय आं एगेन बुंफिनदों जे आं सेन्टेन्सखौ लिरना होआखै अब्लाबो आं बुंफिनदों जे 4 9 आरो 10 जों राननो हानाय बयनिख्रुइ दुइसिन आबुं बर्ग अनजिमाया जाबाय जोंनिया 900 बेबायदि लिरना होबानो जाबाय सिम्पल
माने जोंनिया जा जरा नङा बेखौ मोनसे सानजाब देरना होबानो जाबाय बुजिबाय दा थ' एबार जों नेक्स्ट कुइसन थांलायनोसै नायदो एबार 9 नाम्बाराव मा दंनाय राननाय आदबजों बर्ग रोदा दिहुन थ' दा बेखौ राननाय आदबजों जोंनो बर्ग रोदा दिहुननो होदों थ' दा बेबायदियाबो गोरलैथार थ' खिन्थु नैनि रुला एसे सोलोंनो गोनां आरोना थ' आं बुजायनोसै नोंथांमोना नायबानो जाबाय मोजाङै थ' फार्स्ट अफ अल जों 1 नाम्बारखौनो खालामसै 2116 दा बेखौ जों खालामनो थाखाय खालामदोंसै 2116 थ' फार्स्टआव जोङो बेखौ बेबायदि खालामनानै जोङो बेखौ बे साइडनिफ्राय माने राइट हेन्ड साइडनिफ्राय जोङो बेखौ जरा खालामबो बिसोर मोननैया जरा जाबाय बिनिफ्राय बिसोर मोननैया जरा जाबाय बेबायदि जोङो जरा जरा हमना लाबानो जाबाय दा हमना ला सापज 2 3 5 8 9 थ' नैबायदि जुदि दंमोनबा जों बेखौ नैबायदि जरा जरा हमगौमोन माने नैबायदि जरा जरा लास्टआव मा थागोन जोंनिया नै मोनसेया जरा नङि थागोन थ' दा बेयाव मोनसे जरा नङि थागोन थाया जेबो माबा खालामनाङा आरोना बेखौ साननो नाङा जास्ट नैथिंनिफ्राय नोङो बे बिदि जरा खालामना लाबानो जाबाय बिनिफ्राय बेयो सिंगेल थाबाथ' सिंगेल थाबाय जरा थाबाथ' जरा थाबाय बे जेबो माबा जाया आरोना थ' दा बेनि नेक्स्टआव जाहैबाय जोङो नै जा मोन्दों जरा मोन्दों सिंगेल मोन्दों जा नैबायदि जरा खालामना जा मोन्दों नैसो मोननैखौ दों दा बेखौ मा मोनसे अनजिमाखौ बर्ग सानजाबा बिनि खाथि एबा बेखौ एक्जेक्ट मोनगोन बेखौ नायगोन खिन्थु बेनि गिदिर लानो हाया जों नाय दा जों 2 सानजाब 2 बेसा मोनगोन 2 सानजाब 2 4 दा इनिफ्राय 3 सानजाब 3 बेसा मोनगोन 9 इनिफ्राय 4 सानजाब 4 बेसा मोनगोन जोङो 16 इनिफ्राय 5 सानजाब 5 जों बेसा मोनगोन 25 नाय जोंना नै 21 सो दोंना जों 25 खौ लानो हाया जों 16 खौ लाजागोन थ' नै मा होगोन जों बेनिखायनो 4 होबा नै गोजौआव 4 होनांगोन बे रुलखौ सोलोंना ला मोनसेल' रुलखौ सोलोंबानो बाखिखौ हाजोबगोन दा 4 4 सानजाबा नैबे जागोन नैबे 16 जाबाय 16 जाबाय बेसेबां आग्लायगोन नैबे 11 निफ्राय 6 थांबा 5 थाबाय इनिफ्राय नैबे 1 नैबे 6 थ' दा बेनिफ्राय नै जा 4 4 होदोंना बेयाव नोङो 4 खौ मोनसे नै 4 खौ दाजाबनांगोन दाजाबबा जोंनिया मा जागोन 8 जाबाय बिदि जालायबाय दा एबार नोङो दा नैयाव मोनसे 8 नि उनाव जायखिजाया मोनसे अनजिमा फज'नांगोन बिनिफ्राय बे अनजिमाखौ नैयावबो फज'नांगोन जों दा बेयाव जा अनजिमा फज'यो बेजों बे अनजिमाखौ सानजाबना जोङो 516 मोननांगोन सापज जोङो नै 8 आथ' 8 जाबाय बिनि उनाव जोङो सापज 2 होबाय 2 फज'बाय नैबायदि आरोना नैयाव जुदि 2 होयोबा आरो मोनसे 2 जों सानजाबनांगोन माने मा मोनगोन जोङो 4 इनिफ्राय नैयाव मा मोनगोन 16 4 आरो मा मोनखो जोङो 4 आरो 164 मोनबाय जोङो खिन्थु जा जोंनिया जिहेतु उनथिंजाय मा दङ 6 दङ जों उनथिंजाय 6 मोननो थाखाय 6 मोननोबा जों मा सानजाब जायो जोंनिया उनथिंजाय जों 6 मोननो थाखाय 4 सानजाब जायो खिन्थु आं बेखौ दानिबो खालामना नायदों जों 4 सानजाबबाबो मोना जों उनथिंहाय जुदि नैयावहाय जुदि जोङो 6 होयोबा सापज जोंनिया जुदि 86 नैयाव 6 होयोबा जोंनिया बे 6 खौ सानजाबना नायनोसै 6 होबा मा जागोन 36 3 आग्लायबाय 8 जों 6 जों सानजाबा 48 48 जों 3 जों बेसे जागोन जोंनिया 51 दा जोङो नैयाव 6 होबाय अब्ला नैयावबो 6 जाबाय होमबानिया जोंना मा जाखो 516 निया 516 मोनबायना थ' दा जोंनिया होमबा एन्सारा मा जागोन थ' दा एन्सारा जागोन जोंनिया नै गोजौनिया नैबे 46 आ जागोन एन्सार थ' दा नैनि दा राननाय आदब बर्ग रोदा दा 2116 नि बर्ग रोदाया जाबाय जोंनिया 46 स' एन्सारा मा जागोन जोंनिया एन्सारा जागोन 46 थ' सिम्पल आरोना थ' नेक्स्टखौ खालामबा आरो बुजिबावगोन थ' नेक्स्टखौ जों खालामलायनोसै गोबाव खालामलासिनो नेक्स्टखौ क्लिन खालामना लाग्रोनोसै आङो थ' एबार नेक्स्टखौ एबार 2 नाम्बारखौ 4761 दं थ' बेखौबो दानि बायदिनो जरा खालामग्रोनांगोन फार्स्टरे 4761 नाय बेखौ मोननै जरा बनायबाय बिदि दा 47 आ जोंना मा सानजाबबा मोनगोन जोङो 5 सानजाबबा बेसेबां 25 6 सानजाब 36 माने जोंना 6 सानजाब 6 बा बेसेबां जागोन 36 मोनगोन 7 सानजाब 7 बा बेसेबां मोनगोन 49 दा जोंना 49 थ' लाथावा जों बेसेबां लागोन 6 × 6 6 × 6 बेसेबां जागोन नैबे 36 जाबाय बिनिफ्राय बेसेबां लायगोन 7 निफ्राय 3 निफ्राय 1 थांबा 1 6 निफ्राय 7 निफ्राय 6 थांबा 1 ओमफ्राय नैसोर मोननैखौ जोङो सिङाव लाबोबाय बेनिफ्राय रुला मामोन नै 6 जों दाजाबनायमोन रुला 6 दाजाबा जों बेसेबां मोनखो 12 मोनबाय दा एबार नै 12 नि उनाव जा अनजिमा फज'गोन बे अनजिमाजों जों खेननै सानजाबनांगोन दा जोंना 1 फज'नाय लोगो लोगो दा नै उनथिंहाय मा दं बेखौ नाय 1
दा 1 मोननो थाखाय निउ 1 1 बा जों 1 मोनगोन बाट 1 1 सानजाबाथ' जोंना जाहैनाय नङा दा 1 मोननो थाखाय जों मा होनांगोन 9 होनांगोन नाय 1 2 9 9 9 होबा माने 9 9 होबा जोंनिया मा जायो 81 नैया उनथिं 1 दोङो नालाय 9 सानजाबना नायनोसै मोनना मोना 9 9 सानजाबा बेसेबां 81 8 आग्लायबाय 18 18 दोनि बे बेसेबां जागोन 16 होमबाना बेसेबां आग्लायबाय 1 आग्लायबाय बेनिफ्राय सरि माबा जागोन 9 सानजाब 18 26 2 आग्लायगोन ओमफ्राय 2 जों 9 जों 1 जों 9 जों 9 9 जों ओमफ्राय 2 जों बेसेबां जागोन नोंनिया 11 थ' दा निउ मा नांगोन जोङो 9 होबाय निउ 9 होबा निउ मा नांगोन जोङो 9 होनांगोन होमबाना जों बेसेबां मोनगोन 1 1 6 1 थ' जोंनिया होमबा बेनो मोनबाय एन्सार थ' दा एन्सारा जोंनिया मा जागोन 69 थ' नैनि एन्सारा जागोन जोंनिया एन्सारा जागोन 69 थ' गोरलै आरोना थिग बिदिनो आं गोबाव खालामलासिनो नेक्स्ट 3 नाम्बार खालामसै नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय 3 नाम्बारखौ नायदो एबार 3 नाम्बाराव जोंनिया मा दोङो 5 7 6 थ' बेखौबो खालामदोनसै दानिनि बायदिनो 5 7 6 नाय एबार जरा खालामबो नैथिंफोराय जरानिया एबारनिया नैबे मोनसे मा जाखो नैबे जरा नङा जाहैबाय ना थ' दा बेबायदि जरा नङाबाबो जों बेखौ जेबो साननांला बेखौ खालामबानो जाबाय एबार मा मोननै सानजाबा 5 नि खाथि मोनगोन थ' जों बेखौ लागोन 2 2 सानजाबबा जोंनिया मा मोनगोन 5 4 मोनगोन थ' दा निउ 1 से आग्लायबाय नैबे 7 6 थाहैबाय बिनिफ्राय थिग बिदिनो निउ जों 2 2 दाजाबबा जोंनिया बेसेबां मोनगोन नैबे 4 जाबाय एबार निउ मा होबा बिसिनि मोनहैगोन थ' एबार जोंना 6 उनथिं 6 मोननो थाखाय जोंना माजों सानजाबबा 6 मोनगोन नायदो 4 4 सानजाबबा जोंनिया 16 4खौनो सानजाब जागोन जों नायनोसै ट्राइ खालामना 4 4 लाबाय आङो नैयानो नैनि उनथिं 4 होबायना इदों आरो 4 सानजाब लायनांगोन 4 होबा 4 4 16 से थांबाय 4 4 16 1 जों 17 थ' दा नाय निउ जुदि जोङो 4 होबा निउबो 4 होबाय जोङो बेसेबां मोनगोन 176 थ' दा जोंनि एन्सारा मा जागोन 24 थ' दा बेनि एन्सारा जागोन जोंनिया 24 थ' दा नोंथांमोननो आङो 6 नाम्बारखौ हमवर्क हिसाबै होनाय जाबाय थ' दा जोंनिया भिडिअआ जोबोर गोलाव जाबाय थ' बे भिडिअनि गेजेरजों बेखिनिखौनो सावरायनाय जाबाय जों नेक्स्ट पार्टआव नेक्स्ट भिडिअ जोङो बाखि आद्रा थानायखौ सोलोंगोन थ' बेबायदिनो जों थाबैनो बाखि जेसेबां रिभिजन पार्टनि गासैखौबो कमप्लिट खालामनो ट्राइ खालामगोन थ' नोंथांमोना लोगोफोरनो जुदि मोजां नांदोंबा फरायसाफोरनो शेयार खालामजाबानो जाबाय थ' बे भिडिअनि गेजेरजों बेखिनिखौनो सावरायनानै नोंथांमोननिफ्राय बिदाय लानाय जाबाय स' गोजोनथों फरायसाफोर बाय बाय